बा आगस्टिननोहाय 22 तारिखआवहाय हा आखाइनि छबियावहाय होनानै नोंथांमोना आंखौ जाहाथे देरहायो आंनि देरहानाया नोंथांमोननि निसिमानि रायजोफोरनि थाखायबो देरहानाय जागोन आङो नोंथांमोनजों जेब्लाबो सानहर आङो खाथियाव सोमोन्दो लाखिबाय थागोन आं बेखिनिखौ नोंथांमोननोहाय आंनिफ्राय आं खोथा होदों जायगायाव फट' केम्पेइन खालामबाय दिनैनि बे नांगोल जानायाव मिडियानि साफ्रोमबो नोंथांमोनखौहाय साबायखर बावग्रोबाय आरो जेसेबां नांगोलबाङा आरो जोंनि निसिमानि रायजो राजा नोंथांमोननो आंनि खुलुमनाय गोसो गोरबोनि गोजोननाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय जोङो गोबां जायगाफ्रावहाय खना खनला थांनानै जोङो पकेट मिटिंफोर खालामदों जोङो दर टु दर जोङो थांनानै जोङो जोंनि जिथु प्रसार खालामनांगौ जों बेखौ खालामहैदोंमोन जोंनि माखासे मेनिफेस्ट' जोंनि प्लेन एन्ड पलिसि बेफोरखौ जोङो खोथाहैदोंमोन दिनै आरो बेबायदिनो नैबे नांगोलबाङा मण्डलाव जोङो दिनै बेबायदिनो मास गेदारिं गोबांथार बेबायदिनो 5,000 जनसो बेबायदिनो सुबुं गौमा जोङो दिनै लोगो मोनदों गौरब गगৈ आसामनि APCC प्रेसिडेन्ट गौरब गगৈ बिथां सारा फैदोंमोन जोंनो गोबांथार माखासे कंग्रेसनि माखासे बेबायदिनो प्लेन एन्ड पलिसि फैगौ दिनफोराव मावगोन जिथु जोंहा मोजां मोजां आसनिफोर दङ बेखौ जोंनो खोन्थानानै गालांदों आङो खावलायदों जोङो निसिमानि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो न' दर टु दर बा गामि बाय गामि जोङो थांनो हाब्लाबो बे मिडियानि गेजेरजों जोङो खावलायगोन नोंथांमोना अननानै काइन्डलि जोंनोहाय मा होनो भटखौ होदो कंग्रेसनो बा आगस्टिननोहाय 22 तारिखआवहाय हा आखाइनि छबियावहाय होनानै नोंथांमोना आंखौ जाहाथे देरहायो आंनि देरहानाया नोंथांमोननि निसिमानि रायजोफोरनि थाखायबो देरहानाय जागोन आङो नोंथांमोनजों जेब्लाबो सानहर आङो खाथियाव सोमोन्दो लाखिबाय थागोन आं बेखिनिखौ नोंथांमोननोहाय आंनिफ्राय आं खोथा होदों नोंथाङा निसिमा ओनसोलाव देरहायोब्ला बेसेबांखिनि भट लानानै देरहागोन गोबाङा गोबां खोथा बुङो आं बेनि बेलायावहाय आं प्रेडिक्सनखौहाय आं होआ बा रावबो प्रेडिक्सन खालामनो हाया जे सोरो बेसेबाङाव भट देरहागोन आङो बेखौ बुंगोन जोंनि आफा इसोर आरो पाब्लिकनि आखायावसो दङ बेयो बे जोंनि रावबो सुबुंनि आखायाव आं गैया होननानै आं सानो गोबां पार्टिनि मानसिफ्रा बुंदों जे 15,000 16,000 जादों जोंनि माबायावहाय मिटिंफोराव होनदों खिन्थु बेवहाय मा होनदों गथ'फोरा गाबोनो नाला माने हेलिकप्टार लानानै फैयो जे हेलिकप्टारखौ नायनोहाय गथ'फोर गाबनायखाय माखासे गार्जेनफ्रा बिमा बिफाफ्रा माखासे स्कुलफोरनि गथ'फ्रा फैनानैहाय बिराद गोबां मानसि जायो नाथाय बेवहाय भटार्सफोरबो गैया नाथाय बेवहाय बे जाय पार्टिया मिटिं खालामो बे पार्टिनि अनगायै गुबुन पार्टिनियाबो बे हेलिकप्टार नायनो फैयो आरो दा बेनि थाखाय सोरबा प्रेडिक्सन खालामनानै लायो मानसिखौ नायनानै जोङो देरहासिगोन नाथाय गोबां माने साइलेन्ट भटार्सफोर दङ बेफोरबा मय होयो दा माखासेया बिजनेसमेन माखासेया साख्रि मावग्राफोर माखासे आबादारिफोर माखासे स्टुडेन्टसफोर बिसोरथ' पलिटिक्सजों बांद्राय लोब्बा थाया बिसोर बे 35,000 सुबुंफ्राबा आउट अफ 35 सुबुङानो नन पलिटिशियान दा बिसोर बहा होयो आंथ' एक्सपेक्ट खालामदों आङो देरहागोनखौ आङो मिजिंथियो नोंथाङा नैबे निसिमा देरहालाङोब्ला नोंथांनि गिबि खामानिया मा जागोन दा गिबि खामानि होनोब्लाथ' मा बुंनो गोबां खामानि मावनांगौ नों एडुकेसन डिपार्टमेन्टआवहायबो जोङो उनसंनानै दङ इरिगेसन डिपार्टमेन्ट PWD वाटार रिसर्स गासैबो डिपार्टमेन्टआवनो एग्रिकालचार जोङो बुहुद बेकवार्ड जानानै दङ डेभेलपमेन्ट खामानियाव एसे निसिमा हिसाबैहाय गुबुन समस्थिफोराव नायोब्ला जोङो एसेब्लाबो डेभेलपमेन्टखौ बांसिन नुयो नाथाय निसिमा हिसाबै जोङो बुहुद गाहायाव जोङो नुनानै दङ दा बुहुद डिपार्टमेन्टआव मावनांगौ दङ आं मोनसे डिपार्टमेन्टखौ आं बुंनाय नङा कन्टेस्टआथ' खोनायो साइडे बायदे आं बेफोरखौ बुंथ'ला होनदां उसुबिदा जालायो औ दे